नाय जाबाय। दिनै 22 जुलाइ बेयो जाबाय दिनैनि बिसान सानसेयारि बड'सा खौरांलाइनि। दिनैनि सानसेयारि बड'सा खौरांलाइनि थुनलाइयारि आयदायाव फारियै गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि खोथिया, बाक्सानि सबिराम बर'नि मुलुगनि, बाक्सानि रैदोम बर'नि सल' सल'मा, रमेश चन्द्र ब्रह्मनि खौसेनि आगान, धनिजा ब्रह्मनि सोलोंथाइ, दतमानि मिथिसार बसुमतारिनि माइ निउ गार्ल, कसुगावनि सुभाष बसुमतारिनि थुनलाइनि फिथिखा, खासापुर हालां बाजारनि असिन्त बसुमतारिनि मिथिंगा आरो क'क्राझारनि रिन्दाव बसुमतारिनि आंनि गोसोनि दुखु खन्थाइया सेबखांजादों, थामहिनबा फोसावजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव नोंथांनि बेसेनगोनां लिरथिखौ अराय दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। सानसेयारि बड'सा खौरांलाइया थरसे अलंबार हाथरखि बायदि जोंनानै थाबाय थाथों, बेखौनो आं अबंलावरिनि सेराव आर'ज गाबहरबाय। गोजोन्थों।